Welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि आरबिट इउटुब चेनेलाव फिन खनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ'आनो जादों मा होनो आं चेलेन्ज भिडिअ लाबोनायदों आरोना बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आरोना भिडिअ'खौ मोजां मोनोबा जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोना गाइस। स' बिदिब्ला नायलांबाय थादो दिनैनि भिडिअ'खौ। स' आं दायो स्टार्ट खालामनोसै आरोना भिडिअ'खौ। स' नायलांबाय बिदिब्ला भिडिअ'खौ सोर सासेया देरहायो सोर सासेया हारियो जाय हारियो बेनो बानलु जानांगोन आरोना। स' आंथ' बानलु जानो गोसो गैया। स' आं देरहागोन होननानै सानो आरोना आं मोनथिनायावहाय। स' बिदिब्ला नायलांबाय जोङो रेडि खालामना लाबाय आरोना मेगिखौहाय संनानै। स' संनायफोरखौ देखायबाय थायासै भिडिअ'आ बांद्राय गोलाव जायो नालाय ओंखायनो संनायखौ देखायबाय थायासै। स' जोंना रेडि जाबाय दायो नै बेवहाय नै जों समान समान खालामना लाबाय नै सोर सासेया जानो हायो नायनोसै। स' नोंथांमोनाबो नायफालांबाय था आरोना गाइस। Ready 1 2 3 जादे मांख्रे Oh, no, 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 no. Ang zahambai guys, ang zahambai, ang nagila nih. Tapi ya palau jangan. Dah yang zahambai guys, so biar hari bayar na zahambai. So ang derhabai daye, so biar hari bay biar palau jangan sih kenar na guys. Này जागासिनो बिथाङा नै जासिनो नायाखै नै नाय खनसे नाय नायलाय ओइ नाया माइथिं बिदा जागासिनो दायो नै जानो हायाखै। नैबे बानलुखौ जानांसिगोन आरोना गाइस। स' बियो हारिबाय नालाय ओंखायनो बेखौ जानांसिगोन बियो। स' नायलांबाय थादो नोंथांमोना। आं बारा गेदेर पानिशमेन्ट होआखै आरोना बेखौहाय एसे फिसा पानिशमेन्टसो होदों। बेसारा अन्थाथावबो मोनो नालाय ओंखायनो बारा गेदेर पानिशमेन्ट होआखै आं बिनो। बेसारा अन्थाथावबो नाङोना नै नङाबाथ' आं बेखौ बानलु फाग्लासो होगौमोन आरोना नेक्स्ट टाइमाव होनो नाजागोन आरोना। दायो बिथाङा बानलुखौ जासिगोन आरोना गाइस। स' बेसारा जानोबो गिदों आरोना बेबायदि फालौखौनो जाफेरा आरोना। दा बियो जानो गिगासिनो जागोना जाया जादों आरोना। नाथाय बे पानिशमेन्ट जेला मोनथारनांगोन आरोना बे जाथारनांगोन। पानिशमेन्ट होबाय नालाय मानो बे हायाखै नालाय ओंखायनो जाथारनांसिगोन आरोना। बियो बेफोरबायदि फालौ जानाय अभ्यास गैया आरोना। मैगंफोराव एसे एनै फालौ होबानो बियो जानो हाया मानसिया जोंहानि फंबाया आरोना। थारमाने गिबाय थादो इयो फालौ थाइसेखौनो जानो। तारमाने नायलाय जालाय जाबाय थादों आरोना फालौखौनो मा होनो दांनायानो आखायानो हमफिदालायदो मानो नायबाय थादो फालौखौ नायलाय ओमफ्राय एसे जालाय बिदि खालामबाय थादों आरोना गाइस। आखायानो हमफिदालायदों बिना फालौखौ नुनानै। बेफोरबायदि फालौ जानाय अभ्यास गैयाना बिहा। आरो एसेब्लाबो बोरैबा मोनो आरोना फालौ आथाखौ जानो। मानसिया संख्रि बिदोंमोन नाथाय आं होयासै आरोना संख्रिखौ। जालिया हालिया होनदोंमोन आरोना नाथाय थेवब्लाबो आं बेखौ जानो जबरदस्ति खालामदों आरोना मानोना बियो हारिदों नालाय आंजों मेगि जानायावहाय चेलेन्जआवहाय मा होनो बियो जाजोबनो हायासै नालाय मेगिखौ आंसो फार्स्ट जाखांबाय नालाय ओंखायनो आरोना गाइस
बियो जाथारनांबाय दायो हायाब्लाबो जाथारनांबाय आरोना बियो एसे जालाय एसे दोनलाय बेबायदि खालामबाय थादों आरोना जालिया जालिया होनदोंमोन आरोना हाला होननानै थेवब्लाबो बियो जाथारनांबाय आरोना ओमफ्राय दायो जाखांमारबायबो आरोना मानसियाहाय जाखांजोब्बाय आं मानो थाखाय भइस डाबिं होदों होमब्ला जोंहानि मा होनो सनाया बेवहाय दावराव खालामगासिनोमोन आरोना ओंखायनो आङो भइस डाबिं होनो गोनां जाबाय आरोना दायो बियो जाखांबाय निला गैला आरोना हा खामनायनि मनक ना मोनाखै हा खाम हा खामा खनसे मन मारदा फाइनाली फिनिश आरोना जोंनि दिनैनि चेलेन्ज भिडिअआ एसेयावनो जोब्बाय आरोना गाइस दायोहाय चेलेन्ज भिडिअआ जोब्बाय आरोना गाइस नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय आरोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोजां मोनदों आरो मोजां मोनाखैबा मोजां मोनाखै आरोना बेनोसै आरोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला माने शेयार खालामबानो जाबाय आरोना गाइस आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय बाय बाय दिनैनि थाखाय नेक्स्ट भिडिअ लानानै फैगासिनो गाइस नेनानै थाब्लानो जाबाय आरोना